आगे दुर्गा बायदि महरा नोंखौ नुनानै फोथा खांरांबाय गोसोआ नुनाबो नुयै बायदि बुजिनाबो बुजियै बायदि नोंनि सना बेयाव फावा सिरि सिरि लासै लासै मिनिबाय थानो बेबारबादि मुहिनां महर दिन्थिबाय थानो फैया फैफेरा नुवा नुफेरा फैया फैफेरा फैफ्लांनानै नुवा नुफेरा नुफ्लांनानै फेसा दाउनि बायदि मेगना आगे दुर्गा बायदि महरा नोंखौ नुनानै फोथा खांरांबाय गोसोआ सिमांना मोगथां मोनलायलांबाय नायफा सानखाथायमा दांहां माहां नुखाथायमा बैसोआ जाखो सेंग्राना बोराय आख' फाख' सैथि थांलाय फैलाय ना आगायबाय ना मोजां मोननाया जोबोद गोरलै नाथाय मोजां मोननायखौ फोथांना लाखिनायासो जोबोद गोब्राब नों आंखौ थगायनानै फोथायहोनो हागोन नाथाय सैथोखौ नङा खुगायाव मिनिस्लुब्लाबो गोरबोआव सैथोनि हाबहाबनाय जिलिरजों नोंनि बिखायाव बेसेदि हायना गोना मिनिस्लु नोंनि मिनिनाया हरखाबै